रायजोनि गोबां जायगायावनो एम्फौफोरा माइ आबादखौ खहा खालामगासिनो दं। माइ आबादफोरखौ एम्फौआ खहा खालामबाय थानायखौ होबथानो मावफुं सोद्रोमा गणेश्याम दासनि बुंथिनाय। माइ मोननोसै समावसो माखासे एम्फौफोरा गोबां जायगायावनो आबादफोरखौ खहा खालामबाय थानायखौ नुनो मोनदों। जायनि थाखाय बे समाव आबादारिफोरा गोबां मोगा-मोगिजों भुगिनांनाय बाथ्राखौ मिथिनो मोनदों। दिनै मावफुं सोद्रोमा गणेश्याम दासआ बाक्सा जिल्लानि मुसुलपुराव माइ आबादखौ एम्फौ जानानै खहा खालामजानाय जायगाफोराव नायगिदिंनानै खौरां लायो आरो बुंथियो दि बे समाव माइ आबादाव जेबो रोखोमनि मुलि होनो हानाय राहा गैला। माइआव मुलि होयोब्ला बे मुलिया मानसिखौसो खहा खालामनो हागौ। बेनिखायनो माइ आबादखौ एम्फौआ खहा खालामनायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय माइखौ जों फोथारनिफ्राय थाबैनो हानानै दैखांनांगौ होननानै बुंथियो। फाथार गेजेराव फैदोंमोन दा मानसिफोरनि बहुत अबजेक्सन फैना दङ। दा अबजेक्सन फैनाय थाखैनो माबा मोनसे एम्फौ ओंखारदो माइ जोलैखौ बा माइखौ खानानै गोलैयो आरो एसे अरनानै बेखौ सेफायो आरो बेनि थाखाय बहुत मानसिनि गाज्रि जादों। खारन उदालगुरियाव रामपुर उदालबारि एरियायाव जिबायदि बुजा फैदो बे एम्फौआ फुङाव जेबो नुवा मोनायाव एसे ओंखारो दा एकदम माइनि गुदियावसो साबना थायो आरो जेसे मोनाबाय लोगो लोगो ओंखारनानै बिसोरो माइखौ हाना होयो। हानानै पुरा नस्थ' खालामगासिनो दङ। बिनि थाखायनो आं फाथार गेजेराव फैनानै नायबाय जे रायजोफोरनि माइया जुदि दा मोनबाय एसेबाबो मोननो बाखि दङबा बेखौ नायनो नाङा थाबैनो माइखौ हानानै लांबाय जाबाय लांनानै न'आव दोनबा जाबाय। खारन बेबायदि जे लाखिनो लुगैदोंब्ला असुबिदा जागोन। दा जों मुलि होनायनि कन्डिसन गैखाया। खारन माबोरै मुलि होगोन दा बे समाव जुदि मुलि होयोबाबो सिङाव होबाबो माइयाव नांगोन। माइयाव नांबोला बे माइयाव जाबाला मानसि थैगोन। बेनि उनाव माइखौ हानायनि उनाव जुदि मोसौ फैयो मोसौफोर जानो आरम्भ खालामोबा मोसौफोर थैगोन। बिनि थाखायनो परित्रान गैया। बिनि थाखाय जेसे हायो जों सेस्था लागासिनो दङ जे मानसिनि गेजेराव थांनानै जे माइखौ जे माबोरै बासायनो हायो बेखौसो राहा लानायनि प्रयजन दङ। बिनि थाखायनो कमप्लिट रायजो राजाफोरखौ आं खावलायबाय जों जिखुनु खेथियाव मानसि दङ जे निजिनि माइया जे मोजांहाय खालामबा जाबाय। जोंहाबो दा माइ हानागासिनो दं आं गोथांबाबो हानो होदो खारन एसे मोनसे मोननै मोननाय दङ बाखि दङ थेवबाबो आं हानो होदो आरो दा जिबायदि माइ जादों बेखौ जुदि 15-16-20 मन जागोन दा बिगासेयाव बेबायदि माइया जुदि गाज्रि जायोब्ला मा दुखु नांथावथाव जायो। बिनि थाखायनो आं जेसे सेस्था लागासिनो दङ जा रायजो राजाफोरा जेन बेयाव मुलि होनानै खुनु डिपार्टमेन्टआ खालामाखै। डिपार्टमेन्टनि डिअ एडिअ सब जनानै जों रायज्लायबाय मा खालामजायो पेपारबो मोनबाय मोननानै उनाव जों खारगासिनो दङ। खारनाय साइन्टिस्टफोरखौ सोंगासिनो दङ बिसोरबो बुंगासिनो दं दा जेबो मुलि होनायनि कन्डिसन गैखाया। जुदि माइया मोनाखैब्ला जुदि खाथियाव जुदि दै दंबा बे दै होबोला सिङाव थानाय माबा एम्फौफोर थैलाङो। बिनि थाखायनो जेसे हायो सेस्था लादो आरो माइया जुदि मोनबायबा गोजा जालांबायबा बेखौ हानाय सेस्था लानांगोन। बारा मोननायखौ नायनो नाङा। कमप्लिट जुदि आद्रा मोनबायबा बेखौ दाननानै हानानै जेनिखौ लांनो सेस्था लानाय प्रयजन दङ। बिनि थाखायनो कमप्लिट रायजो राजाफोरखौ दा आं दिवालीनो आरो शुभेच्छा ज्ञापन खालामबाय दिवालीनि आरो बिनि थाखायनो जा जेसे दङ माइ हानो प्रयजन दं दा बेखौ हानो नांगोन। दिवालीखौ नायना थाबा जाया खारन निजिनि एम्फौ थाखायनो नों जेसे हायो सेस्था लानानै जों खामानिखौ मावना लायो।